Hello guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बरायनाय जासिनाय हरनाय थाबाय so guys आं गथ'फोरजों टाइम स्पेन्ड खालामनो नागिरदों माथो खालामनो नङा होनबा बरिं अखाबो हाहां आरो सान्दुंबो दुंहां so गथ'फोरजों गेलेनानैनो नोंथांमोननो आङो शेयार खालामनो सानदों मा मा गेलेयो मा मा खालामना थायो जोङो so नोंथांमोना नायलांबाय थादो होनबा आंनि भिडिअखौ ना मा होनो चलो चलो Stone, paper, scissors. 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 3, 2, 1, go! कौन है ये लोग कहाँ से आते हैं Purnima kau dem yo. Jin bay ni jin bay dah sih jin bay. Oh, ada jin bay. Lagi apa? Dem. 1, 2, 3. Deh. Stone, paper, scissors. Yeah. Jangan dulu tadi. Jangan pun. Dulu tadi pula. Rota Samiran. Rota muda. Ada muda. Ada muda. Ada. Jangan lagi. Ini lagi ni. Stone, paper, scissors. Stone, paper, scissors. Dili na dila. Aku tak tahu. Dili na tara lelur. Cappuccino, assassino, lila. So. कौन है ये लोग कहाँ से आते हैं Stone, paper, scissors. Kan kon? Sayang. Deh. Stone, paper, scissors. Green light. Green light, green light. Green light, green light, green light. Green light, green light. Green light, green light. Next game लोगोफोर आरो नै जों दाउला खुंगुर सलायनाय खेला गेलेनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबाय सोर देरहायो बेखौ नायलांबाय थाबाय जाबाय स' दा Dereza. कौन है ये लोग कहाँ से आते हैं So guys, Raja देरहाबाय नैसिना राजाया राजा winner. Nice. Guys, hi. नोंसोर हाय होदोब्रा हाय होन. Hai. So जोंनि खेलाया बेयावनो जोब्बाय नोंथांमोनाथ' नुखाबाय इन्ट्रेस्ट माने एसे जादोंबो जायाखैबो आरोना जोंथ' माथो होनो गथ'फोरजों गेलेनाय लानाय नै बिजों नैबेनि फर्ससो बियो नैबे जि बुङो बेखौनो गेलेदों जोंना Oh. स' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ'आव जोंखौ बिदिनो इन्ट्रेस्ट भिडिअ नुबावगोन नोंथांमोननो सिगाङाव माने नुहरै जाम्बा मा फालतु बियो Yang bayar.
so नोंथांमोन next video so नोंथांमोन next video जोङो challenge video लाबोगोन so नोंथांमोना मा punishment होनांगौ बेखौ खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव बेखौनो जों खालामगोन आरो मा खेला गेलेनांगौ बेखौबो खोन्थाहर नोंथांमोना स होमबा लोगोफोर दोनथ'नोसै नामा बाय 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 गेला जाबुंखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो होदो दे लाइक शेयार साबस्क्राइब खालामो नङाबाथाय नोंखौ